खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि सासे सिआरपिएफ जवाना गावनो गावनि खर'आव गुलि गावनानै फुथिना लादों। छत्तीसगढ़आव बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय अनसलि गामिनि गुनिन दास मुंनि सासे सिआरपिएफ जवाना गावनि सार्भिस सिलाइजों खर'आव गुलि गावनानै गावखौ फुथिना लायो। मख'नो गोनांदि सिआरपिएफ जवान गुनिन दासआ साननै सिगांसो सुटि जोबनानै न'निफ्राय छत्तीसगढ़आव गावनि खामानिनि थावनियाव हेफाजाब खालामनायनि उनावनो गावखौ फुथियो। दिनै फुंनि समाव बाक्सानि अनसलियाव गुनिन दासनि गोथै देहाखौ लाबोनाय जायो आरो जोबथा बिदाय होयो। मख'जाथावदि फैगौ बैसाग दानाव हाबा लानायनि बाथ्रामोन सिआरपिएफ जवाना। मा जाहोननि थाखाय सिआरपिएफ जवाना गावनि जिउखौ फोजोबना लाखो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। गेलेमु बिथिङाव फिन बर' फिसानि देरहानाय। माहारियारि थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव फिन सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहादों। द'थि इयुथ गेम्स डेभेलपमेन्ट एस'सिएशननि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव उदालगुरि जिल्लानि फेरगाव बुदुरा गामिनि मंगल बर'नि फिसाजो रितुमनि बर'आ सनानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रिपु रिजार्भआव हादान सिफायना न' लुना थाना होस्रांजानाय सुबुंफोरखौ दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि हरिचर ब्रह्म, गाहाय बोसोनगिरि राजु दिउरि, देबकुमार पेगु बिथांमोना खौरां लाफैदों। खौरां लाफैनानै दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि गाहाय बोसोनगिरि राजु दिउरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि ट्राइबेलफोरा हानि बिगोमा, ट्राइबेलफोरा हा मोननायनि मोन्थाय दं। बे संबिधाना आसाम सरकार बिटिआर सरकार बानायनाय नङा, पार्लियामेन्ट बानायनायसो। जुदि गोहो दं गुबुन रायजोनिफ्राय फैनानै अफैध भाबै थाफैनाय नेपालि सान्थालिफोरखौ होखारथों। आसाम आरो बिटिआर सरकारा गोजौ बिजिरसालिनिफ्राय बिटिआर सरकारनो बिथोन हरदोंमोन 2021 मायथाइयाव जाय नन ट्राइबेलफोरा अफैध भाबै दखल खालामना थानायफोरखौ एभेक्सन खालामनो हायाखै। गासै ख्रिस्टियानफोरा बिजेपिनि उल्था जागोन बियो खाथां होनना बुंथियो। फैगौ लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव इउपिपिएल बिपिएफ जथाय गेलेनायनि बाथ्रा ओंखारनायनि सायाव एमएलए लरेन्स इस्लारिनि खौरांगिरि मेल। बावैसो सान सिगां आसाम बिजेपि दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया बिपिएफ आरो इउपिपिएलखौ खौसेयै गोरोबलायनायनि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौनो लानानै एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा फोरमायोदि दासिम बेफोरबायदि इउपिपिएल बिपिएफ जथाय गेलेनायनि जेबो सावरायथ'नाय जायाखै। बिपिएफजों लोगोसे बिसायख'थि गेलेनाया जाथावना नङा मानोना बिपिएफआ जथायारि दोलोआव गैया एबा हाबाखै होनना फोरमायो एमएलए बिथाङा। आसामनि सासे आइजोआ गावनि आंगो फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारदों। बे जाथाया गुवाहाटी नुनमाटि ओनसोलाव मैया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बन्दना कलिता मुंनि सासे आइजोआ गावनि मोजां मोननाय हौवा आरो सासे लोगोजों लोगो नांनानै बे बुथारनाय हाबाखौ मावो। बन्दना कलिताया गावनि फिसाय अमरज्योति दे आरो बिखुनजो सानकारि देखौ बुथारनानै गोथै देहाखौ थुख्रा थुख्रि हानानै फ्रिजआव दोननायनि उनाव मेघालयनि गुबुन गुबुन जायगायाव फबफैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बन्दना कलितानि फिसाय अमरज्योति देआ थांनाय 2021 मायथाइनि आगस्ट दाननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बे बुथारनायाव बन्दना कलिताखौ मदद होनाय अरुप दे आरो धनजित देखौबो पुलिसआ खाबाय। दायनिगिरि बन्दना कलिताखौ दिनै बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव एजिपिनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारिया गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव गोख्रों बिबुंथि लाखिदों। हेमन्त बिश्व शर्माया आसामाव हिटलारनि सासन खुंगासिनो दं। नाथाय थांनाय एसेम्बलि इलेक्शनाव हेमन्त बिश्व शर्मानि मुङाव भट होआखै रायजोफोरा सर्बानन्द सनवालनि मुङावसो रायजोफोरा मोजां मोननानै भट होदोंमोन। नाथाय हेमन्त बिश्व शर्माया गावनि राजखान्थि खालामनानै ट्राइबेल सासे सीएमखौ बोख्लायनानै गाव सीएमखौ लादों। हेमन्त बिश्व शर्माया खोथा होदोंमोन दि बर'फोरखौ माब्लाबाबो खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव एभेक्सन खालामनाय नङा होननानै। नाथाय खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव बर' राभा टिवाफोरखौ एभेक्सन खालामबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफोरा बिजेपिनि सायाव फिननायखौ होगोन होनना बुंथियो कास्टम बसुमतारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।